खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर अखा बोथोरब्लाबो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांदो आरो जुदि नायनानै भिडिअखौ मोजां मोनो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो नोंथांमोना अनोब्लासो नोंथांमोना नायोब्लासो माने भिडिअ खालामनोबो मोजां मोनो आरो नोंथांमोना अनोब्लासो दावगालांगोन थ' लोगोफोर अन्नानै भिडिअखौ नायलांदो आरो चेनेलखौबो एसे साबस्क्राइब खालामनानै होदो आं भिडिअखौ स्टार्ट खालामो लोगोफोर बिराद नै आरो अखा हालायबाय बे साननैथ' बिराद अखा हागासिनो दङ लोगोफोर आंहा दाउआ माने जोबनानै दोनदों थ' दाउनो मा होगोन मा थागोन जादों आरो हाग्राबो माने हानो गिदों आङो लुवार जायोना लुवारनि थाखाय हाग्राखौ हानो गिदों बिनि थाखाय आङो दिनै मा बुङो थालिर बिलाइ होगोन थ' आं थालिर बिलाइखौ हाननो नागिरदों थ' नोंथांमोनखौबो अखा बोथोराव लाफानानै हानसिगोन आरो आं थालिरखौ लोगोफोर थ' हानायनिसै लोगोफोर एकदम अखाजों दाउखौ जोबनानै दोनबाय थानो नांगौ जादों हगारनो मोनाखै मानोना अखा दै माने लोङोब्लाथाय अखा सिजायोब्लाथाय सिआरडि जायो नालाय बिनि थाखायनो दाउखौ बिराद खस्थ'यै माने दोनबाय थानो गोनां जादों उपाय गैया दाउफोरानो एसे रानलायलायबायसो नै माने हगारनो मोनाखै अग्रङावनो दोनबाय थानो नांगौ जादों नांगौ बायदि गांसोबो होनो हायाखै आङो मानोना गांसोखौनो हानो हाखायाखै आरो आङो अखा हानायखायनो गिनो ओंखारो आं लुवारखौ बिराद बिनि थाखाय आङो दायो दाउफोरनि थाखाय थालिर बिलाइ हाननोसै गोजौनिखौ माने आं दान्दा लायनोसै बैथिंसो दं दान्दायाबो आरो लोगोफोर नै आंना अग्रङआबो फिसा जादोंना मानोना आङो दायो नैबेथिं केरेला सां दङमोन लोगोफोर आं बुंदोंमोन ना केरेलाखौ जाखांनानैसो माने अग्रंखौ बानायगोन होननानै नाथाय दायो दाउफ्रा देरबाय थ' लोगोफोर दायो 300 दङ नालाय थ' एसे अग्रङआ फिसा जादों खस्थ' जादों बिनि थाखाय आं केरेलाया बिराद थायफुबाय थादोंमोन थ' माने केरेला सांखौ बोखारखालि आं ओंखाम संनानै सम मोनासै हाजिरा लानायजों बिनिफ्राय नै दायो बे केरेला सांखौ साफा खालामनानै दा गोदान होनोसै लोगोफोर खामानि मावग्राफोरा मालाय मुस्लिमसोना दैज्लां सम बर'फोरखौ मोनाखै खामानि मावनो थ' मुस्लिमफोरखौसो लादों नालाय आङो बिनि थाखाय नै माने दा बे सानदै अखा हानायजों फैयाखै थ' लुनो हायाखैनो दा बे अग्रङा जायोब्ला अखा मास मोनसे हायोब्लाबो जेबो खस्थ' जानाय नङा मानोना अग्रङा आंहा नांगौबायदि गिदिर जाखागोन बिनि थाखाय लुदों दा अखा गाबानो जासिगोन आरो साननै सानथाम अखा गायोब्लानो थिं लाबोयोब्लानो गासैबो जुगारानो दंजोबखायो नालाय थ' जासिगोन होमब्ला टेनसन गैला दाउनि थाखाय आदारल' होनांसिगौ नाथाय दायो हाग्राफ्रा नायलाय लोगोफोर माने मा बुङो आङो 10 दिनसो हाग्रा गांसोफोरखौ हानो हायाखै दा जि गांसो ओरैबायदि गांसो नै लोगोफोर नायनै जा जाखादों माने ओरैबायदि दायो हाग्रा जादों होननानै मुलि होनानैबो बुथारनो हाया मानोना आंनो नांगौना बेनि थाखाय दा हाग्रा गेजेराव दङ आरो जों बे साननै जुदि अखा हायो आं दाउनो हाना होबाय थायोब्लानो जोबगोन बेफोर गांसोफोरा हाग्राफोरा सेस जागोन खुन्थियानो बिराद माबा जाबाय उदला खुन्थिया थार होनांगोन गोबाव जाबायना एसांनो हानाय जायाखै रुवाजों बाबाय जों हानबाय लोगोफोर मेङो बिराद मेंनाय मोनो एकदम खामानि मावै दा नै ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो आं दाउनि थाखाय थालिर बिलाइखौ लानांगौ जादों नालाय हाननांगौ जादों न'आव लांनानै माबा हैसिगोन आङो दायो बेयावहाय लुवार दङ लोगोफोर आं बिराद लुवार गियो फुदुंनानै लांसै
उपाय गैया लोगोफोर बेयाव माबा माबि हाया लेथ्राथार बापरे अखा फिसा फिसा हाबाय थादो आङो बेवहायनो आरामसे फुलफ्रानो मेंबाय लोगोफोर उपाय गैया आं जेरै जादों उखैनानै थ' दाउफोरनोबो होथारनांगोन नालाय बेनि थाखायनो होनांगोन उपाय गैया हारिखौबो होनो हायो नाथाय आंना दिनै एसे देरि जाबायना हाखु दाखु जादों थ' आङो बेफोरखौ दानफ्लेबाय थाथ'लिया बे बिलाइखौनो आरामसे होसिगोन बिसोरबो गांसो गोथां मोनजानांगौ होमब्लासो मोजां मोनो आङो बे थालिर बिलाइखौनो होसिगोन आरो थालिर बिलाइखौबो बिराद जाखायो बिसोरो सुना लानिसै बिराद रिमोनला जादों बादामालि खाजोब्बाय लोगोफोर ओरैनो दंखल पातायाबो बादामालि खाजोबखाबाय सिफायगोन होननानै बानायफिनगोन होननानैनो माबानाय जायासै बानायनोथ' हायासै दा एकदम रिमोनला जाजोब्बाय सानफ्रोमबो दाउब्लाबो एकदम बिराद फार्मनि दाउफोरनो साफा खालामनानैसो होनांगौ जायो बेनि थाखायनो एकदम सुनानै साफा खालामनानै होनांगौ आरो बेनिखाय सुबाय आङो प्लास्टिक बनानै आरामसे माबानोसै दाननोसै एसे थाब थाब दाननोसै उखैजोब्बाय बिसोरो दिनै एसे माने मा बुंगोन आरो अखा बोथोर ना जानायावनो लोंनायावनो संनायावनो देरि जाबाय आयदै गोदो दाननोसै दायो बेनोसै आरो खामानिया गाबगासिनो र' बिसोर जानो माला मोनफैगोन एकदम दानखुन्थिबाय लोगोफोर आरो एसे मिक्स दानना होबावनोसै एसे मिसि दानोब्ला बिराद ग्लब ग्लब जायो बिसोरो आंना दिनै एसे गिदिर गिदिर जाबाय बिराद मिस दाननांगौ हाग्राफोरखौ माखौ जायो माखौ जाया आं माने एसे टेस्ट खालामनानै नायो दाउ गन्द्रायावहै हाग्राफोरखौ बा बे थालिर बिलाइखौबो आं बेबायदिनो बिलाइ गोरलैखौ गारनानै होना नायदोंमोन जायो नामा होननानै थ' जायो बिराद सेलाय बेलाय जानाय नुनायनिफ्रायनो आं बे थालिर बिलाइखौबो दाननानै होयो बिराद गुन्दै खालामना दानना होयोबा बिराद जायो आरो बिसोरो आंना एसे दिनै गिदिर जाबाय मानोना एकदम टाइम जाजोब्बाय आदार होनायनि सम हास्लाबासै आङो अखा हानायजों खामानिखौनो एरथारासै दिनै फुंनिफ्राय मावबाबो जोबासै सानजौफुनि आदारा नै 2ता जालायलायबाय 2ता 2:30 बिदि जालांबाय आं एटावनो होयोमोन 2 केजिसो बेबायदिनो एसेब्लाबो माने दाना बासायो आरो नङाबा बेसेबां बायनो जानानै मोजां मोनो बिसोर थालिर बिलाइ आं दहायनो नै फुङावनो सुना दोन्दोंमोन माइरंखौ दानाबो होबाय नै सेरसे दाना होबाय 30 टाकार दानाखौ सेरसे होबाय गुन्दैबो होबाय नै ओमफ्राय दायो बेखौ होनोसै थालिरखौ मोजाङै मिक्स खालामनोसै बे आखाइखौ नाखै दै गुदुंबो लाबाय दै गुदुंजोंसो होगोन आङो सिदोब गलायना लानोसै आरामनो जाबाय गलायना लानाया दाना होनोसै माने गन्द्रायाव थांबाथाय खर'खौ खानांगौ जायो बिराद बिरफुंना होयो सालाफ्रा लेथ्राथार एकदम फिखौ माने बारला बारलिसो खालामबावो बाराबाथाय बेसेबां खर' सुबाय थागोन अखा बोथोर ओंखायनो खर'खौ
लोगोफोर नै आदारखौ होखांबाय एकदम ओरैबायदि जाखायो माने बिराद सेलायलायनानै जायो दै लांखानोसै बिसोरो आदार होबाथाय दानाबो होबाय आरो नै दैबो होबाय जाजोब्बाय नै लोगोफोर पुरा भर्ति भर्ति होदोंमोन ना जाजोब्बाय बिसोरो माने दा एसे खान्थि जासिगोन आरो दसे समनि थाखाय तो आरो मा खालामगोन आरो नङा होमबा लोगोफोर तो मा मावो माबायदि दाउखौ जोथोन लायो बेखौनो माने नोंथांमोनजों शेयार खालामबाय अखा बोथोरब्लाबो बिराद गोलोमबायबो लोगोफोर गरम जाबाय बिराद गरम जाबाय मेंबायबो तो बिराद अखा हाबाय थादोंना बिराद खस्थ' जादों माने मा बुङो बिथिं टिंखौ होनानै अग्रंखौ लुदेरनो हाबासो एक्सटेन्ड खालामनो हाबासो एसे सुबिदा जागोन एकदम थोनो थोनो जादों नोंथांमोना नुखाबायानो आं खोन्थाबाय तो अखा बोथोर जेकेब जुकुब बिराद गाज्रि जादों एकदम थांलाय फैलायाबो दाउफोराबो खस्थ' मोनदों तो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय मा परिस्थितियाव दङ तो भिडिअखौ दोननोसै लोगोफोर बाय बाय